सार मानि थाखाय गेदारिं जादों एसे बुंनानै होदो। जोंहा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे जोंना गेस्ट हाउस बेबायदि मोननो हादों। दा बेखौ दिनैहाय अपेनिं खालामनो थाखाय जोंनि बिटिआरनि सिएम बिथां मानगोनां प्रमद बर' बिथाङा फैगासिनो दङ। दा जों बेखौ नेनानै दंबाय थायो आरो दान्दिसेनि उनावनो सफैसिगोन आरो नैबे न'खौहाय अपेनिं खालामसिगोन। दा बेनिखाय जोङो नेनानै जोङो सार्केल कमिटिनिफ्राय दिनैनि जे इन'ग्रेसन प्रग्राम बे प्रग्रामखौहाय दानो स्टार्ट खालामसिगोन। बेनि सिगांनो जोंहा गुसुं मोनसे फारिलाइ दङ। बेनि सिगां जों उदालगुरि सार्केल कमिटिनिफ्राय साफ्रोमनिसिमबो गोजोननाय हामलायनाय जासिबाय। बे समाव जों दोंसे जोङो मेथाइ रोजाबनि, बे जाहैबाय अपेनिं सं हिसाबै 336 गुसुङै। CWC member जोंनि मानगोनां प्रमद बाग्लारि बिथांखौबो जों गांसे आर'नाइजों बरायना लायो। आंनियाव सानखांनाय, जाफुंहोनाय, बुजिनो हानाय आरो बोलो दं। आंनि हेफाजाबजों राजाफ्रा रायजो खुङो आरो बिसार खालामग्राफ्रा मोजां गाज्रि सायख'यो। अनारेबल बिटिआर सिएम बिथाङा बयबो आखाइ खबदों। जोंनिफ्राय बे बिल्डिं बेखेवनाय जाबाय। जोंनिथिबा हामबायसै। जोंहा तामुलपुरनि बारग' एमएलए सन्दीप बसुमतारी आरो गासैबो बिदा फंबाय बिब' बिनानावमोन, आं बयनिसिमबो आंनि अननायखौ बावहरदों आरो रोजा रोजा साबायखर बावदों जे दिनै जोबोद मोनसे मोजां समाव मोनसे गोथार हाबाफारिखौ इसोरनि अननायाव मावफुंनो हाबाय आरो बेवहाय आर'ज गाबनाय आरो लोगोसे जिखिनि जोंहा मोजां मोजां बोसोनफोर होबाय दिउरि बिथांनो आङो साबायखर बावदों। आं मिजिंथिदों जे बे जिरायसालियाव जिरायनानै एबा बे गेस्ट हाउसनिफ्राय जिखिनि जोंहा गोबां समाजनि मोजां मोजां खामानि जोंनि लाइमोनफोरनि, इयुथफोरनि, फरायसाफोरनि, गोरिब गुन्द्राफोरनि बयनिबो मोजां मोजां खामानिफोरखौ एनएलसिनिफ्राय जेरैबायदि मावबोदों, समाज फोसाबनायनि जेरैबायदि बिबान लाबोदों, बे आरोबाव मोजाङै मावफुंनो हागोन आङो बेखौ मिजिंथिदों आरो दिनै बे हाबाफारिखौ मावफुंबाय होननानै आं फोसावबाय। आङो मिथिनो मोन्दों जे बेवहाय बिश्वनाथ आरो गहपुरनिबो सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुरनिबो दैदेनगिरि बिथांमोन दंफैयो। दा फैबाय थानाय समाव आङो सार्कोलनि आफादगिरि, नेहाथारि आरो दैदेनगिरिफोरजों लोगोसे गासैखौबो खावलायदों जे बेबायदि गोबां जेंनाफोरनि गेजेरजोंबो धोरोम सिबिनाय, माहारि सिबिनाय खामानिखौ मावगासिनो दङ बयबो। दा फैबाय थानाय आरोबाव जे रांखान्थि बोसोर होननानै बुङो फाइनान्सियेल इयार, बेवहाय नोंथांमोना आरोबाव देग्लायनि बायदिनो 50 लाख होबावनाय जागोन। बेखौ गुबुन गुबुन खामानियाव गुबुन गुबुन जायगायाव नोंथांमोना बिजिरनानै जेराव नांथारगौ बायदि सानो बेयाव बाहायो आरो आंनो फोरमायो बिथांमोना जे नैबे खामानिया गोनां दङ होननानै आं बेखौ खावलायबाय आरो दिनै समनि आंखालाव आं गोलाव बुंनो सानाखिसै। আজি এই শুভ মুহূৰ্তত ইয়াত অংশগ্ৰহণ কৰা দাদাসকল, ভাইসকল, বাইদেউসকল, ভনীসকল, মই সকলোলৈ ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু কম সময়ৰ ভিতৰতে অতি সুন্দৰ এটি গেষ্ট হাউচ
আমাৰ NLC সাৰ্কলে নিৰ্মাণ কৰি ওলাইছে আমি মুকলি কৰিবলৈ পাই ঈশ্বৰক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু যিসকলে নিৰ্মাণ কৰিছে মই তেখেতসকলকো ধন্যবাদ জনাইছোঁ ইয়াৰ পৰাই আমাৰ সমাজখন আগুৱাই নিয়াৰ কাৰণে আমাৰ আহি থকা প্ৰজন্ম যুৱ যুৱতীসকল ছাত্ৰ ছাত্ৰীসকল আমাৰ গৰীব শ্ৰেণীৰ বিভিন্ন লোকসকলক আগুৱাই নিয়াৰ বিভিন্ন পৰিকল্পনা চিন্তাবিলাক কৰিব পাৰিব মই ইয়াৰ কাৰণে ধন্যবাদ জনালোঁ আৰু আহি থকা যে আমাৰ বিত্তবৰ্ষ ইয়াতো আমি যে যিমান পাৰোঁ ইমান চৰকাৰৰ পৰা সাপোৰ্ট কৰিম যাতে বাকি থকা কামখিনি আগুৱাই লৈ যাব পাৰে মই সকলোলৈ ধন্যবাদ জনাই আজিৰ কাৰ্যসূচীত মোৰ দুআষাৰ বক্তব্য ইয়াতে মই সমাপ্ত কৰিলোঁ ধন্যবাদ ইয়াত NLC সাৰ্কলৰ এটা চেণ্টাৰ আছে আৰু তেখেতসকলে ধুনীয়া এটা গেষ্ট হাউচ নিৰ্মাণ কৰিছে আৰু এই গেষ্ট হাউচটো মুকলি কৰিবলৈ মোক আজি আমন্ত্ৰণ জনাইছিলে মই মুকলি কৰিলোঁ মই তেখেতসকললৈ শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু সমাজখন আগুৱাই নিয়াৰ কাৰণে আমাৰ সমাজৰ বিভিন্ন সমস্যাবিলাক সমাধান কৰাৰ কাৰণে ছাত্ৰ ছাত্ৰী যুৱ যুৱতী আহি থকা প্ৰজন্মৰ কাৰণে যিখিনি কাম কৰি আছে মই তেখেতসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু অনাগত দিনত বৃহত্তৰ বড়োলেণ্ডৰ সমাজখনত বিভিন্ন যিখিনি আমাৰ স্পিৰিচুৱেল চিন্তাবিলাক আমাৰ মাজত আছে বা বিভিন্ন আধ্যাত্মিক চিন্তা চৰ্চাৰ মাজেৰে সমাজ গঠন কৰাৰ চিন্তা চৰ্চাবিলাক চলি আছে তাত তেখেতসকলো বিভিন্ন দিশত এই সমাজখন আগুৱাই নিয়াত সহায় কৰিব মই এইটো কামনা কৰিছোঁ सार दिनैहाय मा प्रग्राम जादोंमोन एसे मोजाङै बुंना होदो जाहाथे बयबो बुजिनो हानाय बायदि खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन बेलासे दा नैबे समाव जोंहा मोनसे गोजोननाय रादाब बे जाहैबाय जों उदालगुरि सार्कोल NLC बेया जोंहा दिनैनि दिनाव गोबां गोजोननायनि बाथ्रा जोङो दिनै उदालगुरि सार्कोल कमिटिया मोनसे BTRनि अनसुंथाइनि गेजेरजों जों मोनसे गोदान बिल्डिं जों मोननो हाबाय जायखौ दिनै जों इन'ग्रेसन खालामबाय बेखौ जोंनिनो इन'ग्रेसन खालामग्रा हिसाबै जोंहा BTRनिनो CM बिथां प्रमद बर' सार बिथाङा दिनै बेखौ खालामनो फैबाय दिनै बेखौ जोङो इसोरनि सिगाङावहाय जोंनि दौरिफोरनि गेजेरजों जोङो डेडिकेसन खालामबाय जों बेखौ अपेनिं खालामदों बेयो जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब बेखौ लानानैनो जोङो दिनैनि बे प्रग्रामखौ खालामनाय जादों